सानसेयारि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासैबो रायजो राजा नोंथांमोनखौ गिबियावनो आंनि एसबी बड निउज चेनेलाव बरायग्रोनाय थाबाय। खुलुमबाय, आं सिबिरानि ब्रह्म। बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ फोसावनाय जायो। नोंथांमोना बे चेनेलनि गेजेरजोंनो गोनां सानसेयारि खौरांफोरखौ मोननो हागोन। थुदो बिदिब्ला खौरां आवरायनायखौ जागायजेननोसै। दैमा दैसा बिलो बायदि नुयोब्ला जों दैयाव ओंखारलांनो लुबैयो नङासै? बेनिनो मादाव उन्दै गथ'साफोर आरो लाइमोनफोरा बांसिन दैमा दैसाफोराव दुगैहैनो लुबैयो। नाथाय गोबां सुबुंफोरानो उन्दै गथ'साफोरा दैयाव दुगैनो थांनानै जिउ खोमानांनोबो गोनां जादों। थिग बेबायदिनो बजालि खथा फोथारावबो जानो मोन्दों। साब्रै उन्दै हिन्जावसा गथ'फ्रा दैयाव दुगैनो थांनायनि उनावनो गोमानानै थानो गोनां जादों। बे बन्दनि समाव बिमाइनाव आलासि जानो थांदोंमोन उन्दै हिन्जावसा गथ'साफोरा। बेनि उनावनो पहुमारा दैयाव दुगैनो होनानै ओंखारलांदोंमोन। नाथाय दैयाव दुगैहैनायनि उनाव न' फारसे गिदिंबोफिनाखैमोन उन्दै गथ'साफोरा। गोमानानै थानाय उन्दै गथ'साफोरखौ ओनसोलनि रायजो राजा आरो एसडिआरएफनि हान्जाया नागिरदोंमोन। बेनि उनाव साथामखौ बोखांनो हादों। साथामनि मादाव सानैखौ गोब्राब थासारियाव बोखांनो हादों आरो सासेखौ जिउ गैयै देहायाव बोखांनो हादों। गोब्राब थासारियाव बोखांनो हानाय सानै उन्दै हिन्जावसा गथ'फोरखौ उनाव फाहामथायनि थाखाय बरपेटानि देहा फाहामसालि फारसे दैथायहरनाय जादों। बोखांनो हानाय उन्दै हिन्जावसा गथ'साफोरनि मुङा जाहैबाय आफसाना खातुन 13 बोसोर बैसोनि आरो आलिजा खातुन 13 बोसोर बैसोनि। लकसभा बिसायख'थिनि सिगां रायजोआव बोखांनो हादों बम। जाय समाव लकसभा बिसायख'थिखौ लानानै रायजोआव बिसायख'थिनि गुदुं बारा बारदों, बे समावनो शिबसागरनि डिमौआव बोखांनो हादों बम। डिमौनि पारेलुगुरिनिफ्राय बोखांनो हादों बम। आबाद फोथाराव गोग्लैनानै थानाय बमाखौ ओनसोलनि सुबुंफोरा नुनायनि उनावनो शिबसागरनि निताय पुखुरी पुलिस थानायाव खौरां हरनायनि उनाव पुलिसनि हान्जाया नुजाथि फैनानै बमाखौ गुबुन मोनसे जायगायाव लानानै थांदों। नाथाय बै बमा सोरनि बा बबेनिफ्राय फैनाय बेखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। ना बेयाव सोरबा उदखारि हान्जानि आखाइ दं, ना राजखान्थिजों लोब्बा गोनां, बेनि सोमोन्दैबो दासिमबो जेबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै। जाथायनि सायाव संदाननायखौ मावगासिनो दं होननानै पुलिसा मिथिहोदों। बिटिआर गोरोबथानि 6.3 दफानि गेजेरजों बिटिआरनि गंजि फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनायनि जि खोथा दंमोन, बेफोर कलेजखौ सोरखारि खालामनो हाया होननानै आसाम सोरखारनिफ्राय रोखायै लिरदों। जायनाखि बिटिआरनि गंजि फरायसालिमाखौ बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सोरखारि जाबाय होननानै प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सोरखारा फोसावदोंमोन। बेनि सायाव मिथिनो थाखाय आरटिआइ खालामनायनि उनावनो मिथिमोनै माखासे खोथाया सोराङाव फैदों। बिक्रम दैमारिया आरटिआइ होदोंमोन। बेनि फिननायखौनो बिटिसिनि डाइरेक्टर अफ इडुकेसन जेपि ब्रह्म बिथाङा फिननाय होदों। जेपि ब्रह्म बिथाङा लाइजामनि गेजेरजों फोरमायथि होदोंदि बिटिआरनि मोनजि डिग्री फरायसालिमाखौ सोरखारि खालामनो थाखाय गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल गैया। बेनि अनगायैबो आसाम सोरखारनिफ्राय बिटिसिनि सेक्रेटारिनिसिम लाइजाम हरदों दि बिटिआरनि बे गंजि डिग्री कलेजआ सोरखारि एबा प्रभिन्सियेलाइज जानो थाखाय द आसाम इडुकेसन एक्ट 2017 नि बायदियै कन्डिशनखौ फुलफिल खालामा। बेनिखायनो बेफोर कलेजखौ सोरखारि खालामनाया आसाम सोरखारनि थाखाय जाथावना नङा। नाथाय बिटिसिआ खालामनो हागोन आरो गासै खरसाखौ बिटिसिआ गावनि बाजेटनिफ्रायनो होनो नांगोन होननानै आसाम सोरखारनिफ्राय लिरहरदों। लोगोसे लिरबावदों दि जुदि फेकाल्टि मेम्बारफोरनि क्वालिफिकेशनफोरा इउजिसि नर्म्सखौ फुलफिल खालामो, अब्ला बिथांमोननि सार्भिसखौल' प्रभिन्सियेलाइज खालामनानै होनाय जागोन। अदेबानि आसाम सोरखारनिफ्राय एसअपिडि फान्ड हरनो हागोन। आरो जायफोर फेकाल्टि मेम्बारफोरनि क्वालिफिकेशना इउजिसि नर्म्सखौ फुलफिल खालामा, बिथांमोनहा टिउटर बायदियैनो खामानिखौ मावनो नांगोन। नाथाय इउजिसि नर्म्स बायदियै क्वालिफिकेशन फुलफिल खालामनाय बिथांमोननो एसअपिडि फान्डनि गेजेरजों रां हरोब्लाबो फरायसालिमाफोरखौ सोरखारि खालामनायजों जेबो लोब्बा गैया होननानै आसाम सोरखारनिफ्राय बिटिसिनि सेक्रेटारिनिसिम लाइजाम हरदों। बेनि सायाव बिक्रम दैमारिया बिजाथाय होदों दि दरं अदालगुरियाव बिजेपिआ दिलीप सैकियाखौ बिजाथि होदों। नाथाय बिजेपि सोरखारा बिटिआरनि स्कुल कलेजफोरखौ सोरखारि खालामनो हायाब्ला जोंनो बिजेपिखौ मानो नांगौ होननानै बुंथियो। जायनाखि बिटिआरनि गंजि फरायसालिमाखौ सोरखारि खालामनो थाखाय गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल गैया होननानै रोखायै लिरदों आरो गंजि कलेजखौ सोरखारि खालामनाया जाथावना नङा होननानै आसाम सोरखारा लिरहरदों। आरो लाइजामनि गेजेरजों बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा लोगोसे रादाय होनायखौबो सिफायदों। अब्ला बेनि सायाव माहारियारि आफाद आरो रायजो राजाफ्रा मा बुंगोन होननानैबो सोंथि खालामो बिक्रम दैमारिया। आरो बेनि थाखाय सोर धरना होगोन? एबसु, बर' थुनलाइ आफाद, आबोब, बनसु ना बिएसइउआ धरना होगोन? खालि बिसायख'थिनि थाखाय फावथिना दिन्थिबाय थानाया दुखुनांथाव होननानैबो बुंथियो बिथाङा। सीएम भिजिलेन्सनि जेयाव नांदों फिन सोरखारि मावख'गिरि। रां लानायनि दायाव हमजादों सिडिपिअ ब्रजेन्द्र नाथ दासआ। चिरां जिल्ला बिजनी
बर' बाजारनि खौसे खुदिया जौगाखां मावथांखिनि मावख'गिरि CDPO ब्रजेन्द्रनाथ दासआ बे खेबाव CM भिजिलेन्सनि सिगाङाव आखाइ दैखांनो गोनां जादों। मिथिहोनाय बायदिब्ला 4 लाख रांनि बिलाव सागान होनो थाखाय नोगोद 30,000 रां लादोंमोन CDPO ब्रजेन्द्रनाथ दासआ। बेनि सोमोन्दै अजद मोननायनि उनावनो CM भिजिलेन्सआ CDPO ब्रजेन्द्रनाथ दासखौ चिरांनि बिजनी महकुमा बेंगिरि मावखुलिनि मोखांनिफ्रायनो खादों। मिथिहोनाय बायदिब्ला CDPO ब्रजेन्द्रनाथ दासआ गोबां सुबुंफोरनिफ्रायनो सोरखारि खामानि मावनायनि मुङाव रां लाबोदोंमोन, जायखौ लानानै गोबां सुबुंफोरानो गोबां अजदबो होबोदोंमन। बेनि उनाव दा 4 लाख रांनि बिलाव सागान होनो थाखाय नोगोद 30,000 रां लानायावनो CM भिजिलेन्सजों हमजानो गोनां जाबाय CDPO ब्रजेन्द्रनाथ दासआ। बिसायख'थिनि थाखाय थाग-थियारि जादों UPPL, BJP आरो AJPआ। क'क्राझाराव बिसायख'थिनि मावखुलि बेखेवनानै होदों। UPPL, BJP आरो AJPनि मावथि आरो दैदेनगिरिफ्रा बे हेडक्वार्टाराव जिरायनानैनो बिसायख'थिनि थाखाय प्लानिंफोरखौ खालामगोन होननानै फोरमायथिदों BTSनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा आरो प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि मुङावनो बिसायख'थिखौ गेलेगोन। ट्रिपल इन्जिननि सोरखारा रैखाथि होनो हाबाय, गोजोन लाबोनो हाबाय आरो मोजां थासारि लाबोनो हानायखौ लानानै बिटिआरनि 35 लाख सुबुंफोरा मोजां मोनदों। एनडिएनि दैदेननायाव सोलायनाय आरो जौगानाय फैदों। बेनिखायनो एनडिएनि बिजाथिया जेसेबां भट मोनगोन, गुबुन दोलोनिया बेनिफ्राय खावसेनिबो खावसे भट मोननो हागोन आरो रावबो बादायारि गैया होननानै बुंथियो प्रमद बर' बिथाङा। लोगोसे MLA जयन्त बसुमतारियानो गोबां भट मोननानै देरहानानै प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांखौ 3थि खेबनि थाखाय भारतनि गाहाय मन्त्रि खालामगोन होननानै दाबि खालामो प्रमद बर'आ। बिसायख'थिनि अक्ट' फोसावनायनि उनावनो हिंसायारि जाथाय। लकसभा बिसायख'थिनि थाखाय फोसावदिं मेल खुंबाय थानाय समावनो बिबुंथि लाखिबाय थानाय समावनो बिजाथिनि सायावनो गुलि गावनाय जाथाय जादों। कंग्रेसनि बिजाथि आल्फ्रेड खांगाम आर्थुरनि सायाव गुलि गावनाय जाथाय जादों। बे जाथाया मणिपुराव जानो मोनदों। कंग्रेसनि बारग' MLA आल्फ्रेड खांगाम आर्थुर बिथाङा आउटार मणिपुर लकसभा बियाबनिफ्राय बिसायख'थिखौ गेलेगोन, जायनि थाखाय बिथाङा बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव गावनि बिबुंथिखौ लाखिगासिनो दंमोन। बे समावनो बिबुंथि लाखिबाय थानाय समावनो सोरबा सुबुङा बिथांनि सायाव गुलिखौ गावदों। नाथाय खाफाल मोजां, गुलिया बिथांनि सायाव नाङाखै। ओजोंहाय मिथिङाव बाहागो लानाय सुबुंफोराबो गाव गावनि जिउखौ रैखा खालामनो थाखाय चेयारनि सिङाव हाबनानै थादों, जायजों बिथांमोनहाबो जिउ रैखा मोननो हादों आरो बे गुलि गावनाय जाथायाव रावबो सुबुङा जोखोम जानो गोनां जायाखै होननानै रिपर्टआव मोननाय जादों। मणिपुरनि उख्रुल जिल्लायाव थानाय टैनेम गामियावनो जानो मोनदों बे गुलि गावनाय जाथाया। रिपर्टनि बायदिबा कंग्रेसनि बारग' MLA आल्फ्रेड खांगाम आर्थुरनि सायाव गुलि गावनाया बेयो नैथि खेब। बेनि सिगांबो माखासे सुबुंफोरा बिथांनि सायाव गुलि गावदोंमोन। फिन बे खेबावबो बिथांनि सायाव गुलि गावनाय जाथाय जादों। रायजोआव जादों फिन बास जाब्रथाय। बासखौ सामलायनो हायैयाव बासआ लामानिफ्राय बारनानै बेलथायहैदों, जायजों सादाइना जोखोम जानो गोनां जादों। नुमलिगड़आव जानो मोनदों बे बास जाब्रथाया। MN012087 नाम्बार प्लेट थानाय बासआ बिहारनिफ्राय इम्फाल फारसे थांगासिनो दंमोन। हेन्डिमेन ड्राइभार आरो पेसेन्जारफोरखौ लाफानानै गासै बासआव 2 सुबुंफोरल' दंमोन। बासआव सुबुङा खम थानायनि थाखाय बासआव गोबां मुवा बेसादफोरखौ दैखांदोंमोन, जायनि थाखाय बासआ सामलायनो हायैयाव लामानिफ्राय बेलथायहैदों। उनाव बास जाब्रथायजों जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नुमलिगड़नि विवेकानन्द देहा फाहामसालि फारसेबो लानानै थांनाय जादों। मटर साइकेल, बास, स्कुटिनि गोनांथि जानाय रायजो राजाफोर, नोंथांमोननि थाखाय जोबोद गोजोनथाव खौरां। चिरां जिल्लानि काजलगाव MMH हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय धामाका अफार लानानै फैदों। खालि 9,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो नोंथांमोनहा हन्डा SP 160 मटर साइकेलखौ मोननो हागोन। बेनि अनगायैबो हन्डा SP 160 मटर साइकेलखौ बायोब्ला 4,000 केशबेक अदेबानि 4,000 रां मोनफिननो हानायजों लोगोसे बेसेन नाङालासे मटर साइकेलनि टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो बेसेन नाङालासे 2 हेलमेटबो मोनफानो हागोन। हन्डा डिअ एक्टिभा स्कुटिखौ बायोब्लाबो 14,999 डाउन पेमेन्ट होग्रोनानैनो बायनो हागोन आरो गोजाम डिअ एक्टिभा स्कुटि मटर साइकेलखौ सोलायनानै गोदान मटर साइकेल बा स्कुटि बायोब्ला नोंथाङा 1,000 केशबेक मोननायजों लोगोसे बेसेन नाङालासे टेंकि आबुं जाजासे पेट्रल मोननो हागोन आरो 2 हेलमेटबो लोगोआव मोनफानो हागोन। बेफोर खाबुखौ नोंथांमोनहा लानोबा गोख्रैनो काजलगावनि MMH हन्डा श'रुमाव खौरां लाहरनो हागोन। 8720957824 नङाब्ला 938756
0774 बे मबाइल नाम्बाराव फन खालामनानैनो नोंथांमोनहा खौरांखौ लाहरनो हागोन आरो बे अफारा 20 मार्चसिम थागोन। गोजोन्थों। आसामाव फैगौ 25 मार्चसिमाव अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानो हागौ। आसामनि मोन 8 जिल्लायाव फैगौ सानबा सानद'सिमाव गोबां अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनायनि इसारा दङ। 20 आरो 21 मार्चआव धुबुरी जिल्लानि मोनसे मोननै जायगायाव अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानो हागौ आरो 22, 23 आरो 24 मार्चआव गोबां जायगायावनो अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानो हागौ आरो 25 मार्चआव माखासे जायगायाव अखा हानायजों लोगोसे मोफ्लामनाय आरो खोरोमनाय जानो हागौ। थिग बेबायदिनो साउथ सालमारा मानकाचार, क'क्राझार जिल्ला, चिरां जिल्ला, गवालपारा जिल्ला आरो बङाइगाव जिल्लायाव 21 मार्चसिम मोनफा मोननै जायगायाव अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानायनि इसारा दङ। 22 आरो 23 मार्चआव गोबां जायगायावनो अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानो हागौ आरो 24 मार्चआव साउथ सालमारा मानकाचार आरो क'क्राझार जिल्लायाव गोबां जायगायाव अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानो हागौ आरो 25 मार्चआव मोनफा मोननै जायगायाव अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानो हागौ। जोंहा 24 आरो 25 मार्चआव चिरां जिल्ला, गवालपारा आरो बङाइगावनि माखासे जायगाफ्राव अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय जानो हागौ। बरपेटा, बाक्सा, नलबारि, कामरुप रुरेल, कामरुप मेट्र' बेफोर जिल्लाफोराव 21 मार्चसिम माखासे जायगायाव अखा खोरोमनायजों लोगोसे अखा हानाय आरो मोफ्लामनाय जागोन। 22, 23 आरो 24 मार्चआव माखासे जायगायाव अखा खोरोमनायजों लोगोसे अखा हानाय आरो मोफ्लामनाय जागोन। दरं, उदालगुरि, मरिगाव, नगाव, सनितपुर बेफोर जिल्लाफोराव 22 मार्चसिम मोनफा मोननै जायगायाव अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानो हागौ। दरं आरो उदालगुरि जिल्लायावबो 23, 24 आरो 25 मार्चआव माखासे जायगायाव अखा हानायजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनाय जानो हागौ। बेबायदिनो आसामाव गोबां जायगायावनो 25 मार्चसिम गोबां अखाजों लोगोसे खोरोमनाय आरो मोफ्लामनायफोरा जानो हागौ। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा दासिमबो आंनि एसबि बड' निउस चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन, लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन, जाहाथे आं खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो। गोजोन्थों।